खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। मिजिं थियो नोंथांमोना बयबो दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनै 23 एप्रिल 2026 एबा 9 बैसाग दान 1432 मायथाइनि बिस्तिबार बाराय। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बायदियै थाबथानानै थानाय खामानिफोरखौ आबुं महर होनो हागोन। गावबा गावनि खुगानि फारसे सामलायनाया गोनांथि। बोराय बुरैफोरनि थाखाय गोजोन सम बारलांगोन। फरायसाफोरा आनजादनि थाखाय गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि। बिफाफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोननो हागोन। जोखोम जानाय जाथायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोथां। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो दिनैनि राशिनि राहुकाल समा जादों 1:52 मिनिटनिफ्राय 3:36 मिनिटसिम। वृषभ राशि। राशि बायदियै नोंथांमोननि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। गथ' गथायजों सोमोन्दो थानाय बायदिसिना जेंनाफोरा जोबस्रांगोन। राजखान्थियारि जेंनाजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव आबुं महर मोनखांगोन। समाजारि खामानिफोराव सनमान मोननो हागोन। न'खराव बिफानि आबुं हेफाजाब मोननो हागोन। थासारिया गाहामैनो बारलांगोन। मोजां साननायफोरा गोसोआव फैगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गलाब। आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा आरो नोंथांमोननि दिनैनि राहुकाल समा जादों 1:30 मिनिटनिफ्राय 3 बाजिसिम। मिथुन राशि। दिनै साना गोरोबलायनायजों बारलांगोन। गावबा गावनि मुवा बेसादखौ जोथोनै लाखिनाया गोनांथि। बैसो जानाय सुबुंफोरजों धोरोमारि खामानिफोरा मावफुंजागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि गेजेराव सासेया सासेनो सम होलायनाया गोनांथि। मिथुन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो निला। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला आरो नोंथांमोननि राशिनि दिनैनि राहुकाल समा जादों 2:14 मिनिटनिफ्राय 3:49 मिनिटसिम। कर्कट राशि। राशि बायदियै कर्कट राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। नोंथांमोना खामानि बिथिङाव मोजां खौरां मोननो हागोन। मोजां खामानि मोननो थाखाय गोब्राब नाजाथाबनाया गोनांथि। खस्थ'नि फिथाइ मोननो हागोन। थासारिया गोरायैनो बारलांगोन। गोसोनि साननाय हास्थायनाय आबुं महर मोनगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गोमो। नोंथांमोननि राशिनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला आरो राहुकाल समा जादों 1:22 मिनिटनिफ्राय 3:30 मिनिटसिम। सिंह राशि। दिनै नोंथांमोननि थाखाय थासारिया गाब गोनां जानानै फैगोन। सुथुरफोरनि थाखाय सांग्रांथि थानाया मोजां। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां बारलांगोन। मोजां मोनलायनायाव मोजां सान। बाहानिफ्रायबा मोजां अनथोब मोननो हागोन। न'खर संसाराव गोजोनैनो बारलांगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा सानजा आरो राहुकाल समा जादों 1:22 मिनिटनिफ्राय 3:36 मिनिटसिम। कन्या राशि। राशि बायदियै फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव मोजां खामानिफ्रा मावफुंजागोन। खरसाया बांनो हागौ, नाथाय बेयाव नोंथांमोना मान सनमान मोननो हागोन। बिमा बिफानि अनसायनाय मोननो हागोन। फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ फारसे गोब्राबै नाजाथाबनाया गोनांथि। कन्या राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गुफुर। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब। राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 1:22 मिनिटनिफ्राय 3:36 मिनिटसिम। तुला राशि। राशि बायदियै नोंथांमोना दिनै गोसोनि साननायफोरखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिनाया मोजां नङा। जिउनि लोगोजों मोजाङै सम हगारहरनो हागोन। गोसोनि साननाय हास्थायनाय आबुं महर मोनगोन। खरसा फारसे सांग्रां थानाया मोजां। बहाबा दावबायनो थांनो हागौ। धोन लाभ खालामनो हागोन।
बेफार फालांगियाव मुलाम्फा मोननो हागोन। थाबथानानै थानाय खामानिफोरा फुरा जाफुंगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गलाब। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो साहा आरो राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 1:52 3:36 बैफोर समफोराव नोंथांमोना जेबो गोदान खामानि जागायनाया मोजां नङा। वृश्चिक राशि राशि बायदियै नोंथांमोना दिनै थासारियाव मुलाम्फा खालामनो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। नखराव सुखु गोजोनै सम हगार हरनो हागोन। जायखिजाया खामानि बिथिङाव सुथुरफोरा हेंथा सोमजिहोनो हागौ। बे बिथिङाव नोंथांमोना जेबो दुखु खालामनांगौनि गोनांथि गैया। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन आरो गोजा। आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला आरो नोंथांमोननि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 2:14 3:49 आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला आरो नोंथांमोननि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 2:14 3:49 धनु राशि बायदियै नोंथांमोना जाय खामानिखौ मावनो लागोन बेयाव जौगासारनाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा खालामनो हागोन। रावखौबो मेगन बेसेबना फोथायनाया मोजां नङा। समाजारि खामानियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां आरो दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा आरो नोंथांमोननि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 1:30 3:00 मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मुलाम्फा गोनां। नखरारि थासारियाव जौगासारनाय मोननो हागोन। जबजों सोमोन्दो थानाय खामानिफोरा मोजाङैनो बारलांगोन। खामानि फारसे आइजो लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। मोजां मोनलायनायजों बहाबा बेरायनो थांनो हागौ। गुबुनफोरनि जाथायाव गोसो होनाया मोजां नङा। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो सोमखोर गाब। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला आरो नोंथांनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 1:52 3:36 कुम्भ राशि बायदियै खामानि फारसे गोसो होना खामानि मावलांनाया गोनांथि। खस्थ'नि गेजेरजोंसो जौगानाय मोननो हागोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। सावस्रि फारसे मोजाङैनो बारलांगोन। मोजां मोनलायनायजों एना एनि सोमजिखांनो हागौ। गेदेमाफोरनि बोसोन लानाया गोनांथि। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा आरो नोंथांनि राशियाव नांनाय राहुकाल समा जादों 1:52 3:36 मीन राशि बायदियै मीन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गोरोबलायनायजों बारलांगोन। मायबाफोर गोरोन्थि थिरांथाफोरा नुकसान लाबोना होफैनो हागौ। बे बिथिङाव नोंथांमोना सानै हयै थिरांथा लानाया गोनांथि। थासारियाव खरसा फारसे नोजोर होनाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला आरो नोंथांनि राशियाव नांनानै थानाय राहुकाल समा जादों 1:52 3:36 लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ बोरै मोनखो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरनो दाबाव आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैसनदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। जाहाथे जेब्ला जों बेबादिनो राशिजों सोमोन्दो गोनां गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। आरो बेजों लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला नोंथांनि लोगो आरो जाथि खुरमाफोरनोबो हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय।